स' लोगोफोर दसे सम लाइभ स्ट्रिम फैलायबाय दाउराय दाउनि भिडिअफोरखौ नायदो नोंथांमोना आरो नायनानै सेयार खालामदो आरोना। आं दिनै एसे लेट जाबाय बिसोरनो दाना होनाया। ओंखायनो एखेबारे डिस्टार्ब खालामफैबाय थादों ओंखायनो दासो सम मोनदों आं दासो होनो मोनदों आरोना। स' लोगोफोर बिथांमोना नै दाउरायनो दाना होबाय आरोना। सानजौफुंनि होलायबाय बिथांमोननो। ओइ नांलायबाय थासिगोन दा इसोर नाय माय जा मोजां जा। भिडिअखौ सोर सोर नायदो नोंथांमोना भिडिअखौ लाइक खालाम। आरो चेनेलावहाय गोदानब्ला चेनेलखौ साबसक्राइब खालामना हो। ओइ जा केस्रा बिसोरो साला दे आंजों लोगोसे दं आरोना बिसोर खारखायानो एखेबारे होआबानो जाया बिसोरनो। आराम जा। मानो होसोलायबाय थायो आरो लाइक हो भिडिअखौ लाइक हो। जायफ्रानोखि आंनि चेनेलावहाय गोदान नोंथांमोना चेनेलखौ साबसक्राइब खालामना हो आरोना। बेफोरबायदि भिडिअखौ नोंथांमोना आंनि चेनेलावहाय नुबाय थागोन। नाया माथो केस्राफोरा सलायबाय थायो। सलायबाय थायो इसोर जारलासो मानसि ओइ नै इथिं जानो जा मोजां जा। अभी मादा तू आएगा तो भाग जाएगा वो उधर से जाओ। तुम लोग को डरता है यार मेरे से क्लोज फ्रेंड हो गया ये देखो रोज आता है मेरे को। आंजों सानफ्रोमबो फैयो आरोना बिसोरो। आं जानाय होआबानो बिसोरो आंजों खिथु खिथु खालामफाबाय थायो आरोना। जा लाइक करो वीडियो को लाइक करो शेयर करो कमेंट करो। आराम जा। भिडिअखौ नायनानै शेयार खालामना हो आरो चेनेलावहाय गोदानब्ला साबस्क्राइब खालामना हो आरोना। देखा तुम्हें देख के भागे पूरा उधर से आगे में एक देखो।
मा गिखायो बेखो लाइक खालाम भिडिअखौ शेयार खालामना हो चेनेलावहाय गोदानब्ला साबस्क्राइब खालाम दावरायनो आदार होगासिनो दं आं नै दानो लोगोफोर आंजोंनो लोगोसे थाबाय थायो आरोना होआबानो जाया बिथांमोननो होआबानो जाया होआबानो खारबाय थायो बिराद डिस्टार्ब खालामबाय थायो जोंखौ बिसोरो सानसेयाव खनसेबाबो होथारनांगौ आरो आङो होमबासो खारो बिसोर आंनिफ्राय रावबो कमेन्ट खालामला नामा लोगोफोरा ना मा बायना नांबा ओइलाय नांलायलायबाय आरो इसोरनि नांलायबायनो थायो बिसोरो नांलायबायनो थायो बहा खारजोबखो सलाना होखाना हरजोबलायबाय सयै बिमा फिसा खानैल'सो जाबाय नै न'खा बहा थांखो ओइ थिफाय होना हरजोब्बाय नै नैबे खिस्रिया तमाम खिस्रि बे साला आरामिया नोंसोर मानिया बिथिं जा आं बिसोरनो बैथिं हैनोसै दे नोंसोर बेहाय जा र' ले नै नै फाय बे रावा दा डिस्टार्ब खालामलायसिगोन दा लाइक खालाम लोगोफोर भिडिअखौ आरो चेनेलावहाय गोदानब्ला साबस्क्राइब खालामना हो आरोना बिमाखौदो फिसाखौदो बैथिं होलाय गारनानै फैबाय आङो बिसोर मानैयानो बरा खेस्रा नांलायबाय थायो ओमफ्राय मासेयाथ' गिखायो र' ओइ नै लास्टाव थायो बे हाबसोनानै ओइ सोर दङ चेनेलावहाय कमेंट करो भाई लोग यार कमेंट करो और चैनल को सब्सक्राइब करो लाइक करो वीडियो को लाइक करो आंखौ नों दाबोनो गोरबोआव लाना माखै गिदिं नोंसोरलाय दिनलाय लेंग्रि गैयैखाय गिदिं नामा लेंग्रा बैथिंसो दङ आं नोंसोरनो खालि सिरि फायखामादो
बेलाय मोजां जानो होआ बिसोर साला ओइ होसोलायबाय थायो साला खेस्रा ओइनै आरो बिमाया फैलायबाय दे लेंग्रिया फैलायदो सैथान आइनि फैलायबाय इथिं गोरलै जाखांबाय इथिं गोरलै होसोबोदों इथिं गोरलै होदो होननानै होलायसिगोन दा इसोरखो इनै खेस्रासो बे सेना जाफैलायबाय इसोरनिखो ओइनै बेफोरबानो बिसोरो खेस्रा सलायखाबाय थाखायोरा भिडिअखौ लाइक खालाम लोगोफोर शेयार खालामना हो आरो चेनेलावहाय गोदानब्ला साबस्क्राइब खालामना हो गैला दालाय माखो जागोन सलायबाय थानोसै हा सलायबाय थानोसै गैलाया बेखिनिया बाहाय होना बुरखाय जाबाय नोंसोर आंदो सैतानफोर माहाय होना बुरखाय जाबाय माहाय होना बुरखाय जाबाय जाबावनो मायदो आरो जाबावनो मायदोमोन हा जाबावनो मायदोंमोन नोंसोरा जाबावनो मायदोंमोन नोंसोरो गैलिया गाबोन मोनजालायसिगोन नोंसोर दिनैनि थाखाय गैथ'लिया सलायबायानो थायो खेस्रा ओइ मासे गैला थांबाय गैलाना जाखांजोब्बाय खुगा बुज्राव बुज्राव थांसिगोन दा इसोरो मा नांबावगौ हा गैला जेबो गैला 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 गाबोन थां गाबोनसो मोनजालायसिगोन नोंसोरो दिनै गैला दे मोसालाय मोसादो बागुरुम्बा मोसादो महा थाहैजोब्बाय नै नायलाय जाखांनानै खेस्राफोरा गां बुस्रा बुस्रा थाहैजोब्बाय आरो मासे फैदों नै मासे जुनिया नै फैदों नै नै बेबो बेनोबो दासो होखांबाय एखेबारे डिस्टार्ब खालामबाय थायो बिसोरबो
सिफुंनि देंखोजों आंखौ बिरलांबाय। स' लोगोफोर दिनै सानसेनि थाखाय बिसोरखौ बुरखायनानै दोननो हालायबाय। दिनै होखांबायनो खारलांजोब्बाय बिथिंगालि बिसोरो। आदार होआबानो बिसोर जाया आरोना बिसोरजों सानफ्रामबो होनो गोनां बायद' एखेबारे गाबबाय थायो खिथु खिथु खालामबाय थागोन दा बिसोरो आंनि दा होनानै बुरखायलांबाय आरोना बिसोरखौ खारलांजोब्बाय दा गैला। ओइ नैथिं हले थांजोब्बाय। दिनै सानसेनि बुरखायहरनो हाबाय बिसोरखौ जेने थेने। नांला आंनो नोंखो होनलायदो दा इदिसो थांजोब्बायना। थ' लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि बे भिडिअ'आव दसे सम टाइम होनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय। लोगोसे आंनि चेनेलावहाय जाय जायफ्रानोखि गोदान नोंथांमोनखौ साबसक्राइब खालामनानै होनो थाखाय खावलायहरबाय आरोना। नोंथांमोननि सापर्टआवनो आं आरो बेनिख्रुइबो साबसिन मोजां भिडिअ लानानै फैबावनो हागोन। मोनजाखांनायखाय खारदो देथलिसोलै बेबो बैनि दं मोनजाखानायखौ आंखौ नाङा बिसोरनो इनि ओरैबायदि दुस्थु बिसोरो जाखांनायखाय मोनजायाबा दानो बिसोरो खारनाय नङामोन आंनि खाथिनिफ्राय दा जाखांनायखाय आंखौ नांलाया ओइ खाथियावनो थानो होबावासो आंखौ जेनेबा दुस्थु फै फै खारबो जलदि खारबो नै फै खारबो माखौ नायबावजोब्बाय गल'ल' गल'ल'नो गल' गल' नायबोजोब्बाय नोंसोरो गल' गल' नायबोजोब्बाय जाखांबाय आं नोंसोरनो बुरखायदोंसो दा नोंथांमोनखौ खारला होबावगोन नंदो खाथियाव फैनायखाय होला आं दा नोंसोरनो नै खाथियाव फैनायखौ होबावगोन नंदोंलै इसोर साला दुस्थुफ्रा फै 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 बहा थांदो इथिंलाय जालिया नोंसोरो ओइ जालिया जालिया ना मा होनदों हा ओइ जालिया बे मोजां थादों नै नंखायनो जाखांनानै बिमा फिसा सिफुंनि देंखोजों आंखौ रायदावबाय सोलायाखै मासे ओइथिंबो थांबाय माथाम थांबाय ओइथिं ओरै
आरो दोङो फाय जानोबा आरो फाय जालिया नामा नोंसोरलाय स' लोगोफोर थेंक इउ स' माच आंखौ बेखिनि थाखाय सम होनायनि थाखाय आरो आंजों बेबायदि सापर्ट होबोनायनि थाखाय नोंथांमोनखौ रोजा रोजा साबायखर बावहरनाय थांबाय आरो बेफोरबायदिनो भिडिअखौ आं नोंथांमोननि सेरावहाय लाबोबाय थागोन नोंथांमोना हाजासिम आंखौ बेफोरबायदिनो सापर्ट होबाय थाया आरोना स' आं दिनै दोनथ'नोसै बेखिनियावनो नोंथांमोना आरो गाबोन नेक्स्ट बेबायदिनो भिडिअखौ आं नोंथांमोननो लाबोबावनो नाजागोन दा दिनै आङो दायो सम गैथ'ला सिरि सिरिसो आं लाइभ खालामदो आरोना दाउराइफोरा आं होआबानो बिसोरो जाया नालाय ओइनै बुखारखो ओइनि खर' थायजोब्बाय बिथांमोननो आं होआबानो जाया नालाय बिथांमोना आंखौ डिस्टार्ब खालामफैबाय थायो ओंखायनो आं बिथांमोननो सिरि सिरि दाना होखोमादों आरोना स' बाय बाय गाबोन बेबायदिनो टाइमाव लोगो मोनफिगोन आरोना